हेलौ लोगोफोर नै आं हाग्रा गेजेराव मोसौ खानो लाबोदों हाजोआव आरोना माने फोथारावहाय जायगा गैला खानोनो बेखायनो हाग्रायाव लाबोदों हाजोआवहाय बिराद हाग्रा गारो उफाय गैला मोसौ खानोनो जायगा गैला जेब्ला माइ गायजोब्बाय माइ आरो गय गायना होजोब्बाय मालाय गासैबो दा खानोनो जायगा गैला एकदम खालांलाबायनोसै हाजोआवबो बाराद्राय हाग्रा गांसोआनो गैया हाग्रा गोजौ गोजौ गोजा बेयाव मासे खाबाय आरोना नै सु दंसोगारो बेखौ जागोन बियो गराय गांसोबो दंसोगारो एसे ओरै फोसाबना गालां मानैया है थांबाय बेरेबो थानांगौलै दाबायदि बेरेबो थायो बेलां दिनै माने बिराद जुनारफोरबो थायो हाग्रानि अमा बायदिसिनाबो थायो सम सम लोगो मोनो मैदेराथ' दा बुंसै सामफ्रामबो होनजाखायो दा मोखाङाव खायसे थायाखै मैदेरा मोना मोना फैगोन नालाय बेखिनियावनो खाबाय आरो आंना खानानै थांसै दाहाय नायफैनोसैलाय जाबाय थादै मोसौ थाब थाब उदै बुंनानै था गैया मासे बोरै थांखो साला नै दै लोंनोबो मालाय खाथियावनो दंखायो जरनानिफ्राय फैनाय दैया बरिया गोग्गोखा आरोना जि मोजांखा लोंनोबो ओइ फाला मासे हाग्रा सिङाव आगारलांसै बेखौ खेवना गालांसै मालाय बिमाजों जाफाबाय थागोन बे दा उदै बुंबाथाय ओंखारलाङोलै सालाफ्रा